खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिसायख'थिनि थाखाय गासिबो राजखान्थि हान्जाया नमिनेसन गथायखांनायनि उनाव गावबा गाव राजखान्थि हान्जाया बिसायख'थिनि थाखाय गाहाय मावखुलिखौ बेखेवदों। बेनि गेजेरावनो 8 नं दतमा बियाबावबो दतमा बाजारनि साखाथियाव UPPL दोलोआबो बिसायख'थि फोसावदिं नब्लांखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव MP जयन्त बसुमतारिया गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बिथाङा गोबां खोथा फोरमायथिनायखौबो नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि 8 नं दतमा बियाबाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जों दतमा बियाबाव बिजाथि महरै मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों आरो जों दतमा बियाबाव बिजाथि फोसावनायनि सिगाङावनो दतमानि रायजो राजाफ्रा UPPL नो भट होगोन बेखौ जों मोनदांदों आरो रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांखौ बिजाथि महरै मोननानै गोजोननाय दङ। बेखायनो आं दतमा बियाबनि रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थिया दतमा बियाबखौ साबसिन हामसिन खालामनायनि मोनसे सुबिदा बेखौ जाहाथे बयबो लायो आरो UPPL दोलोनो भटखौ जाहाथे बयबो होयो होननानै खावलायदों MP जयन्त बसुमतारिया। झारखन्डआव मावबादि आरो भारतारि रैखाथि हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जाथायाव सानै जवाना जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबारनि फुंनि 12:30 रिंगासो समाव झारखन्डनि पालामु जिल्लानि केदाल गामियाव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। नाथाय बे ओनसोलाव हाबहैनायखौ मिथिनाय लोगो लोगोनो थाखोमाना थानाय मावबादिफोरा भारतारि रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावहरो जायजों बे गुलि गावलायनाय जाथायाव 3 जवानफोरा जोखोम जायो। गुलि नांजानाय लोगो लोगो थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय 3 नि मादाव 2आ देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। BTC बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन गथायनायाव ST नङै बिजाथिफ्राबो नमिनेसनखौ गथायदों। बे नंखाय ST फोरमानलाइजों नमिनेसन होनाय बिजाथिफोरनि सायाव गोख्रै राहा लानो थाखाय BTR क'अर्डिनेसन ट्राइबेल संघआ दाबि खालामदों। मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों BTR क'अर्डिनेसन ट्राइबेल संघआ। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला जानो गोनां BTC बिसायख'थिनि थाखाय BTCआव थानाय मोन 30 ST रिजार्भ मासियाव सा 13 ST नङै बिजाथिफ्रा नंखाय ST फोरमानलाइ होनानै नमिनेसनखौ गथायदों। बे नंखाय ST फोरमानलाइ होनानै नमिनेसन होनायखौ BTR क'अर्डिनेसन ट्राइबेल संघआ बेनि हेंथायै राहा लानो थाखाय दाबि खालामदों आरो मोनफ्रोमबो जिल्ला खुंथाय, डिस्ट्रिक्ट कमिसनार आरो रिटार्निं कमिसनार बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बिथांमोननि नमिनेसन होनायखौ जाहाथे मोजाङै नायबिजिरो आरो नायबिजिरनायनि गेजेरजों नंखाय नमिनेसन होनायखौ मिथियोब्ला थाबैनो केन्सेल खालामनो नांगौ। नाथाय बेखौ जिल्ला खुंथाया मोजाङै नायबिजिराबालानो जुदि गनायथि होयोब्ला आरो गनायथि होखांनायनि उनावसो नंखाय होननानै फोरमान जाफिनोब्ला अब्ला जों BTR क'अर्डिनेसन ट्राइबेल संघआ जिल्ला खुंथायनि हेंथायै जों आयेननि राहा लानाय जागोन होननानै दाबि खालामदों BTR क'अर्डिनेसन ट्राइबेल संघनिफ्राय। जनजाति सुरखा मन्चनि बिबानगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि सायाव खौरांगिरि मेल खुंफुंदों क'क्राझार जिल्ला एबसुआ। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा देग्लायनि BTC बिसायख'थियाव नमिनेसन होखांनायनि उनाव माखासे ST रिजार्भ कन्स्टिट्युएन्सियाव ST नङै सुबुंफोरा नमिनेसन गथायदों होननानै बिथाङा बुंदों। बेनि सायाव DC अफिसाव थांनानै बिथांमोना अबजेक्सन खालामदों। बिथांमोननि बेबादि अबजेक्सन होनायखौ जोंबो मोजां मोनदों। नाथाय बे खोथाखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ टार्गेट खालामनानै ट्राइबेलनि सायाव 6 सिडिउलनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथांनि बेबादि बुंनाया गोरोन्थि जादों। मानोना एबसुआ ट्राइबेलफोरनि इसु आरो 6 सिडिउलनि इसु बेफोराव माब्लाबाबो सिरियै थाबोआखै। माखासे सान सिगां सोरबा दोलोनि सुबुंफ्रा जाय बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि ओनसोलाव गुलाय गुजाय थासारि लाबोनो नाजादोंमोन 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै, बै समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरियै थाबोआखै। माखासे गोख्रों अबजेक्सनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होबोदों। नाथाय बेबादि अबजेक्सन होनायखौ दावराव देख्रेब बिथाङा नुदोंना नुवाखै बेखौ जों मिथिया। नाथाय बिथांमोना जाय थांखिखौ लानानै खामानि मावनो थांदों बेखौ मावनानै एबसुखौ सोंखारिनाया मोजां जायाखै होननानै बुंथियो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय। नगावनि समगुरियाव न' सिङाव खामजानाय सानै बिमा आरो सासे उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादों पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला आसामनि नगाव जिल्लानि खमगुरियाव न' सिङाव सासे आइजो आरो बिनि फिसाज्ला 12 बोसोर बैसोनि गथ'साखौ अरजों खामजानानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो।
बे जाथायाव जिउ खहा जानाय आइजोखौ बिना सिं आरो फिसाज्लाखौ सागर सिं होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिसोर बिमा फिसाज्ला सानैबो खौरां फुजायाव बाहागो लानो थांनानै न'आव फैफिननाय समाव मोनाबिलि समाव बिमा आरो फिसाज्लाखौ खामजानानै थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो। नाथाय बे जाथाया माबोरै सोमजिनाय बेनि जाहोनखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखैब्लाबो पुलिसआ बेखौ बुथारनायनि सन्देह खालामदों। तामुलपुर जिल्ला फरायसा आफादा 11 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै आसामाव हाबफैनाय जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो मोनसे थि समनि गेजेराव आसाम गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो भारत बांलादेश सिमाखौ सिल खालामनाय, सिमायाव गुलि गावनो बिथोन होनाय, आसामखौ आबुङै कानि गोहोमनिफ्राय गोजानाव लाखिनांगौनि दाबिजों तामुलपुर जिल्ला फरायसा आफादा 11 घन्टासिमहालागै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। उदां बिजाथि महरै बिजाथि गसंनाय ड सांग्रां ब्रह्म बिथांनि नमिनेसन गथायनाया रेजेक्ट जाबाय। बिथांनि नमिनेसन रेजेक्ट जानायनि सायाव खोथा बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला ड सांग्रां ब्रह्म बिथाङा सासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरियान महरै साख्रि मावनाय सासे सुबुं। बिथांखौ साख्रि मावो होननानै बयबो मिथिगौ, नाथाय बिथाङा साख्रि मावा होननानै गावनि नमिनेसन बिलाइयाव ससियेल वार्कार होननानै लिरदों। बेखायनो बिथांनि नमिनेसन गथायनाया रेजेक्ट जादों मानोना सासे साख्रि मावनाय सुबुङा बिसायख'थि गेलेनो हाया। साख्रि मावनाय सुबुं हिसाबै बिथाङा जुदि बिसायख'थि गेलेनो थाखाय रेजिगनेसनखौ होदोंब्ला बिथांनि रेजिगनेसन होनाया एक्सेप्ट जायोब्लासो बिथाङा बिसायख'थिखौ गेलेनो हागोन होननानै बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।